दिनैनि नैबे बेलासिनि समाव जों नैबे सोरां बाजार हालामाव फैनानै जों नैबे सोरां बाजार एरियानि बौनि जोंनि मान होनो गोनां गावबुराजों लोगोसे गामिनि प्रेसिडेन्टजों लोगोसे जोंनिनो सोमोन्दोआव बिमाजों समान बिफाजों समान बिदाफोरजों समान जानाय बिथांमोनखौ जों लोगो मोनफैनानै जोबोद रंजादों। जों बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे ओनसोलाव फैनानै जों बिथांमोनजों दुखु सुखु बेफोरबायदि समफोरखौ जों लाफैबाय थायो आरो बिसेस दिनैनि नैबे जायगायाव फैनाया जाहैबाय माखासे सांग्रांथि मेलखौ जों लाना फैदों। बे सांग्रांथि मेलानो जाहैबाय माखासे चाइल्ड मेरिजखौ लानानै जों एसे बिथांमोननि जायगायाव जों एसे बुंबाय खारन उन्दै बैसोआवनो जुदि हाबा जायोबा बे उन्दै बैसोआव हाबा जानाया हिन्जावसाया जोबोद खस्थ' जानाङो आरो बिसोरनि जेनाखि फेमिलि खुंलांनाय बे फेमिलि खुंलांनायाबो जोबोद खस्थ' मोनो। दा बेखौ लानानैहाय जों एसे जों एवारनेसखौ जों होनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आबादारि बिथिङावबो लानानै जों एसे एवारनेसखौ जों खालामबाय। दा फैगौ दिनफ्राव आरोबाव जों बिथांमोनजों डिपार्टमेन्टनिखौ लानानै फैनानै मा रोखोमै आबाद खालामोब्ला मा हासारखौ होनानै आबाद खालामोब्ला साबसिन जागोन मेनलि अर्गानिक बुस्थुखौ जों फकास खालामनानै जों बिथांमोनजों मोनसे एवारनेस प्रग्रामखौ लानाय जादों। दा बिथांमोननिफ्रायबो जों फिडबेकखौ मोनबाय, बिथांमोनाबो जोबोद रंजाबाय। मानो होनना बुङोबा आजिखालि इनअर्गानिक बुस्थुखौ जायै जोंनि देहा सोलेरफ्रा दिनै रानख्रबनो हमबाय, बेमार आजारफोरजोंहाय जोङो नाख्रब जाबाय। दा बेनिखायनो बिथांमोना सा ओनसोलाव थानायलाय बांसिन अर्गानिक प्रडाक्शना बिथांमोना दिनैहाय प्रडिउस खालामो। दा बिथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे बिथांमोना बे अर्गानिक प्रडाक्टखौ खालामनानैहाय जाहाथे बाजार गलाफोराव मोनसे स्टान्डार्ड रेटआवहाय फाननानै गावनि जिबनफोरखौहाय थांनानै लानो हायो। जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिङाव जों एवारनेस प्रग्रामखौ जोङो लालांबाय, जों थाबावगोन। आरोबाव जों खम समनि गेजेराव नैबे ओनसोलाव फैनानै जोंनि माखासे मैखुनखौ बोरै बानायो आरो मैखुननि प्रडाक्शनखौ खालामनायजों लोगोसे मार्केटिंनि बेलायाव जों बिथांमोनजों जों लोगो लाफैबावगोन। खम समनि गेजेरावनो जों मैखुननि ट्रेनिंखौबो जों बिथांमोनाव जों लाफैगोन। हामबायसै।